खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायनाय जाबाय दिनै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङै दं। दायो जोंहा सानजौफुनि ओंखाम संनायनि टाइम जाबाय आरो जोंहा दिनै आलासिबो दं नालाय आलासिफोरा साम' ओंख्रि जायोनो ओंखायनो साम' ओंख्रि संनो नागिरदों आरो अनलाजों साम'। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आङो नोंथांमोननो मा भिडिअ देखायो बेखौ नायलांबाय थादो आरो। होमबा भिडिअखौ साम'खौ जोंहानि आइया सायगासिनो दं। आलासिफोरा साम' जायोनो दिनै साम'जों अनला संनो नागिरदों आइया सायगासिनो दं आरो साम'खौ दाखोनखौ गारग्रोदों। दाखोनखौ गारग्रोयोना साम'खौ सायनायाव दाखोनखौ गारगासिनो दं ओमफ्राय दानसिगोन दा सायगासिनो दं आरो बेनो आइया सायगासिनो दं। बेखौ दाखोन गारखांबाय। गारखांबाय नै साम'आ एबार दानसिगोन आरो आइया दाखोन गारनाया जाबाय। साम' सायगासिनो दं आरो नै इयाव दाउबो मासे इखौबो गोदासिगोन। साम'जों अनला ओमफ्राय दाउ भाजा जासिगोन आरो जोंहा दिनै इखौबो गोदासिगोन दा दाउखौबो खानाया एसे जब्द जासिगोन आरो दिनै जोंना आलासि दं नालाय। आरो दाउ बेदराबो गोदाखांबाय नै जोंना साम'आबो सायखांबाय नै साम'आबो सायखांबाय दा संनोसै आरो संनायनिल'सै दा संनांसिगोन। आरो नै हेलांसि भाजा एवगासिनो दङ इयाव बर'फोरा सिनायो हेलांसिखौ आरो इनि साम'खौ एवगासिनो दं। एवनानै एसे एवथुमना लानानै दै होसिगोन। ओमफ्राय दैबो होबाय गोदौबायबो आरो दा अन गुन्दैखौ होबाय आरो साम'आव। जोंहा आइया संदों दे अनला ओंख्रिखौ बिराद गोथाव जायो आइ संनाय अनला ओंख्रिया। आरो नै जोंना साम'जों अनलाया जोंना माबा होबाय अनखौबो होबाय ओमफ्राय दा खारै होसिगोन आरो आइया आइया संदों गोथावथार संनो रोङो नालाय अनला ओंख्रिखौ ओंखायनो संनो होदों। खारै होसिगोन ओमफ्राय खारैखौ होबाय खारैखौ नांजासे होबा मोदोमसोगारो आरो अनला ओंख्रिया मोजां जालायबाय कालार जाबाय। आरो नै दा बानलु मस्ला उनखाना दोननायखौ होसिगोन आरो आरो नै इयाव दा दाउ बेदर एवनो नागिरदों फारसेथिं सबायजों अनला फारसेथिं दाउ संगासिनो आरो
दायो होनोसै बेदरखौ आलासिया संदों दे बेदरखौ संनायखौ मोनजायाखै नालाय बेखायनो जाहोनाव फैनायावनो संनो होदों आरो आङो दाउ बेदरखौ लकेल दाउ आलासिया बिनानावा दाउ बेदरखौ संगासिनो नै जोंबाय आंनि आब'नि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदे बयबो नाय भिडिअफोरखौ अननानै बयबो आवगायलांनो माने नायबानो जाबाय चेनेलखौ आवगायलांनो थाखाय हेल्प खालामबानो जाबाय बेखौनो बुंनानै दोनबाय आं जोंना साम' ओंख्रिया मोनबायानो नै साम'जों अनलाया माबायदि जादों नायनि साम' जा गोथाव मोनदों नै गंगार दुन्दिया होदों गोथावथार नुदों आरो दाउ बेदराबो मोनबाय नै आलासिफोरनो ओंखाम होनोसै आरो जोङो जाखांबाय लोंखांबाय आलासिफोरखौ जाहोखांबाय ओमफ्राय दा बेरायनो थांगासिनो दं आरो जोङो ओमफ्राय माबायाव जप्पायाव बेरायनो थांगासिनो जोङो ओमफ्राय भिडिअखौबो दिनै इयावनो फोजोबनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो गुबुन भिडिअ लाबोबावनो नाजागोन आं नोंथांमोननिसिम होमबा आंनि भिडिअआ दिनै इयावनो जोबथ'बाय गोजोन्थों।